रायजो राजानिफ्राय जोङो दासिमबो दतमा मण्डल हिसाबै बा दतमा समष्टि हिसाबै जोङो फ्राय जिखुनु जनगोष्ठी गासै थानाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो दा मोजां हेफाजाबखौ मोनगासिनो दङ। जों नुनो मोनो नोंथांमोनहा बिसायख'थिफोरखौ गिनायजों लोगोसे गोबां जयैनो हाबाफारिफोरबो लायो। बबे राजखान्थिजों लोगोफोर बिथांमोना बिसेसकै BPF आरो UPPL आरो बे गुबुन गुबुन GSP आरो कंग्रेस दलनिफ्राय फैनानै जोंजों बाहागो लाफैदों। बिथांमोना नोंथांमोनखौहाय फैबाय थानाय फिथाइखौहाय मदद होनो फैदोंना सोरजों फैनानै आरो थांफिननो थांखि लादों? जोङो दा मोनदांदों जायफोरना दा जोंजों फैगासिनो गावसिनि गोसो जानानै सम्भबसो जोंखौ गारनानै थांनोबो सानाखै आरो बिसोर फैबाय थानाय बै राजनितिक जि परिबेस आरो बे बिसायख'थिनि जे मोनसे आबहावा बेखौ नुहुरदों आरो जोंजों देरहाखागोन सरकारखौ बिजिरगोन लागोन बे फोथायनायजों बिथांमोनहा जोंजों जों दिनै मामानिफ्राय सानसेमानियाव बागमारा आरो लावदङा बै सोनाब लावदङा एलेंमारि खारगिल आरो बे नाराबारि बिदिनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय गोबां मानसिफोर दिनै 200निबो बारा मानसिया जोंजों जयेन जादों। जों नुनो मोनो नैबे टाउनावबो गोबां बाहाय माने बुंनो थाङोब्ला सानफ्रामबो जायो फैयो बिथांमोना जयेन जाफैनानै आरो जोंनि बुथ कमिटिजों ज' थानानै लोगोसे खामानि मावनो साखाफारा जानानै थायो। जयेन लानानै रावबो एरायनानै थायाखै आरोखि। दिनैनि दिनाव जुदि इलेक्सना जायोमोनब्ला जोङो माने माने बे खमब्लाबो 60% भटआव देरहागोन बे खाफांखा आरो फैबाय थानाय समाव मानसिफ्रा जोंना गोबां बांबोगासिनो दङ आरो जेब्ला जों मनरन्जन ब्रह्मनि टिकेटखौ डिक्लेयार होगोन होनब्ला जों सानदों जे बेहाय लाथ्र'नो हायै रोखोम परिबेस जोंजों फैगोन आरो मानसिफ्रा। मा मुङाबो नोंना? रन्जु गयारि सिखारबिल बिजिपिएलआवहाय दुगान जानायनि उद्देश्यआ आं नांगालनिमोन। नांगालाव थानाय समाव जेबो उसुबिदा मोनाखै। आच्छा बे बिजाबावहाय राजखान्थि दोलोनि एमसिएलएनिफ्रायबो जेबो जेबो दङ। दुगान जानाय औ आं गोसो जानानै जानाय दा जोङो आथुर दङ आगोलाव फैगासिनो थाङा